दिनैनिफ्राय फिनै खामानिया सुरु बैसागुनि सानथाम बन्द जाबाय दिनैनिफ्राय सान हर आरो सलिसिगोनलाय ওচৰে পাজৰে সবে আহে নাচে তো খুব ভাল লাগে আছে না নাই ঠিক আছে এতিয়া মই প্ল্যানিং কৰিম কেনেকৈ আমি গুৱাহাটীত গৈ নাচিব পাৰো ঠিক আছে একদম मोजां मोनदों आसलते बोसोर गोदानाव बिदिनो हायला हुइला रंजानांगौ न'खर न'खर हाबनांगौ रंजानांगौ गामिनि बयबो रंजाफानांगौ आरो बैसागुनि थाखाय बन्द जाथ'दोंमोन दिनैनिफ्राय स्टार्ट जाफिनबाय आरो बैसागुनि साननैसो बन्द जादोंमोन दिनैफ्राय एकदम आराम्भ आरो दा हाजार हाजार माने दामफोरा नै सुरु दा नायलांबाय थादो परेड स्टेटखौ लानानै एबसुजों दैदेनजानाय इउपिपिएल पलिटिकल पार्टिनो भट दान खालामबोदोंमोन गिदिर मोनसे आखा आरो मिजिंखौ लानानै बिथांमोना बिपिएफनि एगेन्स्ट जानानै इउपिपिएलआव दङमोन नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव इउपिपिएलआ सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै गुवाहाटी निउ एयारपर्ट बियो बिराद गिदिरखा आरो माने 1000 बिगानि माने बारा दं फुरानाया एसे नैबे साइडआव एसे सिगाङाव आरो फुरानाया दा नै बानायगासिनो दं माने दा बेयाव जोङो अन्थाइ आरो हा गारनाय बेफोरखौ लादों आरो ओइ नै बाफैदों आरो इन्डिग' गुवाहाटी निउ एयारपोर्ट बे हा गारदों आरो जों एकदम गोगोम गिदिरखा नै एलेखाया नैबे टिपसेया गाज्रि फैदोंमोन बेयावनो कमप्लेन थांबावदों आरो नै बिदि गोजा जाजोबनांगौ आरो हाया टिपसे गाज्रियावनो कमप्लेन होबावदोंमोन माने फार्स्ट जावजेननायलै बे हाया सायाव थानायमोन आरो मावगासिनो दं आरो हा गोजाया नै गासिबो जों गारनाय आरो बे हाया गोजा बियो हा गोजा बे जायगायावनो दा जों नै गुवाहाटी निउ एयारपोर्ट माने गोदान बे गोजाम आरो गुवाहाटीनि दा नै गोदानखौ बिदि गोदानखौ आरो नै गोदान एकदम गोदान बियो नै बिलाइ सिलाय नै बायखारना
Cuman kreas nih ada. Ini. गंबैसो नांगौ नै बा गंबैसो नांगौ माखासे बिरसिगोन आरो लादों दे नै गंसे बाफैलायबाय बे सिगांनि फुराना ओमफ्राय नैबे दा हर सान मावगासिनो जों हा गारनायखौ लादों 1000 बिगानि बारा आरो नै बे दानि गोदान बानायनाय निउ एयारपर्ट माने बे गोदान बै न' नुहुरनाया बेहाय ओंखारनाय जागोन होननाय खोनादों ओमफ्राय सिगांनि फुरानायाव माने दा जेरै गाखोनानै जेनेबा थाङो बे सिगांनि फुरानायावनो जागोन ओमफ्राय नैबे ओंखारफैनाय होनना बुंदों आरो नै बियो 1000 बिगानि बारा नै बिजिया नन स्टप गाखोनांगौ आरो बेखौ फबबावनांगौ नै देन्जार गोथौ गुवारखा हा फबबावनांगौआनो देग्लाय जानाय नङा बियो अखायाबो फैगासिनो ना दिनैबो अखा हादोंमोन बैसागुनि साननैसो बन्द जादोंमोन दिनैनि हर सान नन स्टप ओइ गंसे बाफैलायबाय बे सिगांनि फुराना आरो बै बानाय नुहुरनाया नैबे गोदान आरो निउ एयारपर्ट गुवाहाटीनि 1000 बिगानि बारा आरो नै ओरैबायदि रोमै रोमै नुहुरलायनाय नै फबबावनांगौ दं नै ओइ गंसे बिरलायबाय नै बे सिगांनि फुराना आरो बैयो माने ज' जाहैसिगोन बेयो फुराना आरो गोदान बे सिगांनि फुराना बैयो दा हर सान नै मावगासिनो दं नै आरो देन्जार गुवार दंबावो बेखौ फबनांगौ नै बियो बिराद गोथौखा नै हर सान मावगासिनोखा आरो हर सान बैसागुनि साननैसो बन्द जाथ'दोंमोन दिनैनिफ्राय सोलिफिनबाय हर सान नन स्टपखा आरो खामानि मावनाया जों हा गारनायखौ लादों नै बे गोदान दा गोदान मावबाय थानाया बे गुवार दै नुनायाखौ फबबावनांगौ आरो मामुलि हा नांगौ नामा नै बे गोदान आरो देन्जार गुवार गोथौ फबबावनांगौ आरो नै बेफोर गासैबो फबजोबबावनांगौ नै दाउफ्रा बाब गोगोम दंलै रोमै रोमै नुनायनिफ्रायनो फबबोदों आरो बे गासैबो बै सिगांनि फुराना माने बै लाइट नुहुरनाया नै ओमफ्राय नैबे निउ एयारपर्ट गोदान आरो बियो ओइ रोमै रोमै नुनाय गासैबो बेफोर गासैबो फबबावनांगौ आरो नै गुवार दंबावो गोगोम गुवार दंबावो फबबावनांगौआ नै जार गोथौ नै हर सान नन स्टप सोलिगासिनो दं आरो दिनै फार्स्ट बैसागुनि थाखाय साननैसो बन्द जादोंमोन दिनै फार्स्ट मावफिनलायबाय आरो माने ड्राइभारफ्रा बैसागु जायो नालाय सोरबा जिसिबि सालायग्रा सोरबा डाम्पार सालायग्रा बेबायदि आसामनि बिहु फालिग्रा बा बैसागु फालिग्रा दं नालाय गंसे बाफैलायबाय ओइ बाफैनाय नुनाया सिगांनि फुराना आरो बियो गंसे फैयोब्ला खारो बिजाय एखे कम्पानिनि बिजाय गंसे फैयोब्ला गंसे खारो होनजाय बुंनो थाङो एसेनोसै
आखा आरो मिजिंखौ लानानै बिथांमोना बिपिएफनि एगेन्स्ट जानानै इउपिपिएलआव दङमोन। अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बर'नि भटखौ सोखावनानै गुबुनखौ देरहाहोनो नागिरदों। रायजो राजाफ्रा दिनै अपसन नागिरदों, बिकल्प नागिरदों, अल्टारनेटिभ नागिरदों आरो मानो नागिरदों बेनिबो फोरमान दङ। बे बाथ्राखौ गोबाङानो जोंखौ बुंदों, गोबाङानो सोंखारिदों। नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव इउपिपिएलआ सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन, बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै। बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा दङमोन, एरिया एक्सटेनसननि खोथा दङमोन, गामि दानख'नाय सोसननायनि बाथ्रा दङमोन, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दङमोन। गोबां प्रल'भन्स रायजो राजाफोरखौ होनानै बिथांमोना बिपिएफनिफ्राय सेपारेट खालामनानै लाबोबाय थादोंमोन रायजो राजाखौ। मोनबा बोसोर सरकार सलायनायाव बे रायजो राजानि जि मोनसे गिदिर आखा आरो मिजिं बेखौ मोनसेबो जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएल एबा ट्रेक्टर पार्टिखौ मुगैनो हाब्बाय। बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला। बिथांमोना अपसन नागिरदों, नाथाय बिथांमोना 17 बोसोर बिपिएफनि एगेन्स्ट खालामबोनाय, बिथांमोना बिपिएफजोंबो थांनो लाजिनाय दङ। बिपिएफनि मैखोम दैदेनगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिपिएफ नागारनानै बिजेपिआव जुगदान जादोंमोन। हाग्रामा महिलारि बिथां सारा हारसिङैनो नारा नाथा पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाबाय थादों। दिनै जि थासारि, जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जिबायदि ड्राग्स एडिक्टेड जाबोदों, जों जेब्ला हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समाव ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव जायगा मोनाखैमोन। बैखिनि समाव सिखाव सिथुबा जोंनियाव खममोन। नाथाय जों जै सुक्ति खालामबाय, हाथियार गथायबाय, दिनै गामि गामि सिखाव सिथोबा बांबाय, ड्राग्स एडिक्टेडफोरा बांलांबाय। जों एनडिएफबि हारसिंनो समाजखौ बेबायदि जोङो हमथानानै लाखिनो हादोंमोनब्ला, फोसाबना लाखिनो हादोंमोनब्ला, फैबाय थानाय समाव जोङो पलिटिकेल पावाराबो जोंनि आखायाव थायोब्ला आरो बिटिसिनि 32 लाख रायजो राजाया जोंजों थाफायोब्ला, अब्ला जोङो खना खनि फोसाबनो हागोन। बेयो जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बिनिखायसो जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ सोरजिदों। थौले मेगनजों नायोब्ला आरो थौले गियानजों, थौले मेलेमजों नायोब्ला बेखौनो नुगोन जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ बर'नि भटखौ सोखावनानै गुबुनखौ देरहाहोनो नागिरदों। बे बाथ्राखौ गोबाङानो जोंखौ बुंदों, गोबाङानो सोंखारिदों। नाथाय गोथौ मेगनजों नाहरोब्ला जोङो बेखौ नुगोन जे रायजो राजाफ्रा दिनै अपसन नागिरदों, बिकल्प नागिरदों, अल्टारनेटिभ नागिरदों आरो मानो नागिरदों बेनिबो फोरमान दङ जे गोलाव सम जेब्लानोखि बिपिएफआ 17 बोसोर पलिटिकेल पार्टी एबा बिटिसिखौ सासन खालामदोंमोन, बेखिनि समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा जातीयताबादखौ लानानै, सेपारेट स्टेटखौ लानानै एबसुजों दैदेनजानाय इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनो भट दान खालामबोदोंमोन। गिदिर मोनसे आखा आरो मिजिंखौ लानानै बिथांमोना बिपिएफनि एगेन्स्ट जानानै इउपिपिएलआव दङमोन। नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव इउपिपिएलआ सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन, बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै। दिनै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा दङमोन, एरिया एक्सटेनसननि खोथा दङमोन, गामि दानख'नाय सोसननायनि बाथ्रा दङमोन, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दङमोन। गोबां प्रल'भन्स रायजो राजाफोरखौ होनानै बिथांमोना बिपिएफनिफ्राय सेपारेट खालामनानै लाबोबाय थादोंमोन रायजो राजाखौ। नाथाय नैबे मोनबा बोसोर सरकार सलायनायाव बे रायजो राजानि जि मोनसे गिदिर आखा आरो मिजिं बेखौ मोनसेबो जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएल एबा ट्रेक्टर पार्टिखौ मुगैनो हाब्बाय। बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला। बिथांमोना अपसन नागिरदों, नाथाय बिथांमोना 17 बोसोर बिपिएफनि एगेन्स्ट खालामबोनाय, बिथांमोना बिपिएफजोंबो थांनो लाजिनाय दङ। गेथे गेथे बिथांमोना बिजेपिआव जुगदान जानो थाखाय बिथांमोना थांखि लादोंमोन। नाथाय जों नैबे बिकल्प पलिटिकेल पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होनाय लोगो लोगोनो बिथांमोना मोनसे राहा लामाखौ मोन्दों आरो बिथांमोना जोंजों फैदों। जों गाथेदोंसो, हमथानोसो हादों। बेराफारसेथिं बिपिएफखौबो जों नायहरनो हायो। थांनाय काउन्सिल इलेक्सनाव बिपिएफनि मैखोम दैदेनगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिपिएफ नागारनानै बिजेपिआव जुगदान जादोंमोन। आरो बे सासेल' दैदेनगिरिया बिजेपिआव थांनाय लगे लगेनो बिपिएफआ मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हायासै। तो दिनैनि तारिखाव आरो नायहरोब्ला नुगोन जे बिश्वजित दैमारि बायदि लिडारफ्रा बिपिएफनिफ्राय खैजोन बिपिएफ नागारनानै इउपिपिएल थांखो, बिपिएफ थांखो। गोबाङानो बिपिएफ नागारनानै थांबाय। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा हारसिङैनो नारा नाथा पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय रायजो राजाफ्रा गोथौयै सिन्था खालामदों आरो नुहुरदों बे पार्टिनि लनजिभिटिया बेसेबां आरो बिसोरो माबायदि सरकार दानो हागोन ना हाला, दिनै गोनो गोथोआव दङ। गोबां लिडारफ्रानो दिनै पार्टी त्याग खालामनानै, बिपिएफ त्याग खालामनानै गुबुन पार्टियाव थांनायखौ नुनानै फैबाय थानाय समाव सरकार दानो हानाय नंलिया बेखौ नोजोर बोनानै दिनै अपसन नागिरदोंमोन। आरो बिथांमोना अपसन गैयैलाय, बिकल्प गैयैलाय बिजेपिआव जुगदान जाहैनो
जुगदान जाहैबाय थादोंमोन आरो थांबायानो थानो नागिरदोंमोन दिनै बिथांमोनखौ जोङो गाबथानो हादों जोंनिजों फैदों दिनै बिकल्प गैयैनि थाखाय गोबां नेताफोरा गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां भटार्सफ्रा बिजेपियाव हाबसननानै दंहैयोमोन बिथांमोना जोंनो फैनायखौ नुदों दा बिनिखाय जोङो सोरखौबा देरहाहोनो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोङो दायाखै जोङो गावनो खुंथाय गोहोआव फैनो थाखाय जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय समाजनि खामानि मावनो थाखाय जों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ सोरजिदों जेब्ला जोङो आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समायाव जोङो दिनैनि थासारिखौ नुवाखैमोन दिनै जि थासारि जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जिबायदि ड्राग्स एडिक्टेड जाबोदों जों जेब्ला हाथियार लानानै संग्राम खालामोमोन बैखिनि समायाव ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव जायगा मोनाखैमोन बैखिनि समायाव सिखाव सिथुबा जोंनियाव खममोन नाथाय जों जै सुक्ति खालामबाय हाथियार गथायबाय दिनै गामि गामि सिखाव सिथुबा बांबाय ड्राग्स एडिक्टेडफोरा बांलांबाय बेबायदि समस्याफोरखौ जोङो नुबाय दा फैबाय थानाय समायाव थांनाय जि समफोराव जों एनडिएफबि हारसिंनो समाजखौ बेबायदि जोङो हमथानानै लाखिनो हादोंमोनब्ला फोसाबना लाखिनो हादोंमोनब्ला फैबाय थानाय समायाव जोङो पलिटिकेल पावाराबो जोंनि आखायाव थायोब्ला आरो बिटिसिनि 32 लाख रायजो राजाया जोंजों थाफायोब्ला अब्ला जोङो खना खनि फोसाबनो हागोन बेयो जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिनिखायसो जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ सोरजिदों